दिनै फोसावजाबाय गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादनि फिथाइया आरो तामुलपुर जिल्लाया फालांगि आयदायाव 98.95 जौखोन्दो मोननायजों थामथि मासि आवथायदों आसामनि मादावनो आरो तामुलपुर कमार्स कलेजनि फरायसुलि जुटिका बर'आ रांखान्थियारि भुमखौरां आयदायाव 94 नम्बर लानानै आसामनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हादों। आरो दिनै फोसावनाय बे हाई सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव तामुलपुर जिल्लाया फालांगि आयदायाव 98.95 जौखोन्दो मोननायजों थामथि मासि आवथायनो हादों आसामनि मादावनो तामुलपुर कमार्स कलेजनि फरायसुलि जुटिका बर'आ रांखान्थियारि भुमखौरां आयदायाव 94 नम्बर लानानै आसामनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हादों। बे दिनै फोसावजानाय गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव रांखान्थियारि भुमखौराङाव जुटिका बर'नि जाफुंसार आरो बे आसामनि मादावनो बांसिन नम्बर मोननो हादों जुटिका बर'आ। आसामनि मादावनो जुटिका बर'आ 94 नम्बर मोनदों तामुलपुर कमार्स कलेजनि फरायसुलि जुटिका बर'आ।